इसे मीटिंग हाउस अगर हम लोग भी जाएगा तो सब लोग बाहर से अंदर जा सकता है। तो कितने आदमी जाएगा इसमें नहीं रहेगा चलिए नहीं ओनली एमएलए में जल्दी जब बांग्लादेश में बहुत प्रॉब्लम हुआ था तो हजार लोग आए, हमने सबको खाने के लिए कुछ दिया, पानी के लिए कुछ दिया। आज हम लोग इलेक्टेड है, सब लोग राजभवन के सामने है, एक गिलास पानी भी हमको नहीं पूछा। जों मायां तमारगनो साननानै बागै बबाय मालायनो नै जों बन खानि अपॉइंटमेंट सानमानि जतबानो जों अपॉइंटमेंट सानका बनि सा खामिया हाय हामिया नै जों बाय मालाया अथच चिनि एडिसिनि गोबां मानसिनि रां जोंनो रहर जायगा जों साख्रि नाय मैया चिनि बिल कास्टमारि बिल चिनि जत हदारनि कास्टमारि बिल नम्बर एसएनडिया गवर्नर एसएनडिया गोबां मा अबाहायके चिनि पेंडिं सामुं कसाय दङ चिनि एडिसि चलिनानै बागै जों बेतन सुदन ताबर इमाया डेभलपमेंट प्रोजेक्ट जों ताब खायमाया बीसी इलेक्शन जों खायजाया दुई बोसोरन खाताबो जादरा ब हास्टेव दङ बाहाय बीसी इलेक्शन खाया इलिगेली जोंनो कचारि दङ जों वाइनि वाइ थाम सानका अपॉइंटमेंट रिया तिनि जों महाराजानो तुई फाइगा नरं नुखना हावा आचोगै जों माना सिङो चिनि हाबु बाग्रा हावा आचोगै ओ हावा आचोगै ब माना सिङो हाइगेपानो जों दिनै गोचां मेमोरेन्डाम सामिट लाइक थाका अबनो चिनि पाइथां मेमोरेन्डाम जों रिमानि कक्टन रिमानि अबनि यागुलो जों गुबुननि जुदि चिनि कक्टननि रेस्पॉन्स रिया हंके जों गुबुननि या प्रेरणानि बाइट दमांनाय। मैं आपको एक बात बोलना चाहता हूँ।